निमाहालै गाइस रायजोफोर गय जानानै रायलायनाय जाबाय निमाहा हेलो एवरीवन once again welcome back to the channel दिनैनि गोदान भिडिअआव नोंथांमोन बयखौबो गोसो गोथारै बरायहरबाय लोगोसे आसा खालामो इसोरनि अननायाव नोंथांमोन बयबो मोजां दं स' दिनै मोनसे इम्पर्टेन्ट खोथा सावरायनो थांगासिनो दं बे इलेक्शन टाइमाव দিয়া এটা প্ৰতিশ্ৰুতি one vote one job এইটো দিব পৰা নাছিল সেইকাৰণে মানে টেক ডাইভাৰচন ইউপিপিএলত কিছুমান লিডাৰ বা কৰ্মী সকলে বেলেগ ধৰণত এতিয়া নিৰ্বাচনত জিকাৰ পিছত গভৰ্ণমেণ্ট গঠন কৰাৰ পিছত বেলেগ ধৰণত কথা কৈছে এইটো আপোনালোকে এই ভিডিঅ'ৰ দ্বাৰা দেখিবলৈ পাব আৰু এই ভিডিঅ'ত এনেকুৱা বিভিন্ন तरबत स्टेप बाय स्टेप भिडिअ फुटेज दी पेलाय आराम से आलोचना करें तो पहले ये लो भिडिअ फुटेज जों उननि थाखाय गावनि फिसा फिसौनि थाखाय जेनेरेशननि थाखाय जों साननांगौ जों बेखौ साननानै जों मबे सरकारा मोजां बेयावसो जोङो खामानि मावलांनांगोन आरो जों थानांगोन काउन्टार होफिनबाय बै सासे जिपसिनि उमेननि सोद्रोमाया मोनसे खोथा बुंदोंमोन ना इउपिपिएलआ गभर्नमेन्ट नङा बिनि न' बानायनाया सौबानो थाङो जबा बोरो वान भट वान जब होननाया बेफोरबायदि खोथा बुंदोंमोन दा बेनि काउन्टार एटेकखौ नैबे इउपिपिएलनि सासे आइजो सोद्रोमा बिथाङा काउन्टार होफिनबाय गोगोम होलायगासिनो राजनितिखौ बर'नि गेजेरावबो रोंबायथ' हिनजावफ्राबो होनबा बाथ्रायाथ' नैबे जा खोथा बुंदों बियो सैथोआनो इयुननि थाखाय जेनेरेशननि थाखाय साननांगौ बिनिफ्राय बबे पार्टिया जेनेरेशननि थाखाय सानो बेयाव हाबनानै खामानि मावनांगौ माने गावनिबा गावसिनि बे इउपिपिएलनि थाखाय बुंनाय जादों सानदोंमोन खोमा बेयो खिन्थु बे जेनेरेल हिसाबै लायोबा बे नंगौ पाब्लिकफ्राबो बेखौनो नागिरखादों जेनेरेशननि थाखाय सानग्रा पार्टियाव थानानैसो खामानि मावखानांगौ दा जेनेरेशननि थाखाय साननांगौबा एसटिनिफ्राय एमएलए सिदा फाइनाल डेलिमिटेसन ड्राफ्टनि गेजेरजों जों लागोआनो बाव आंनि गामियानो एसटि बर' मैखोम जायगा एसटिनिफ्राय जेनेरेलाव थांबाय इयुननि थाखाय साननांगौ जेनेरेशननि थाखाय साननांगौ बबे पार्टिया मोजां खोथाया सोलाय सोल' थाखानाय बाक्सा जिल्लानि बिराद बुरजा गामिखौ तामुलपुराव ओजों लाब जाग्राया बेयाव ना लफायनानै लाब जानो नागिरगासिनो दं खेल गैया कट थाखानाय बेयावनो ओंखाम मोनजागासिनो दं माखासे सुबुंफ्रा लागायलांबाय इयुननि थाखाय जाय सानो जेनेरेशननि थाखाय जाय सानोना बबे पार्टिया डिपार्टमेन्टखौथ' आं बाद होबावदो लाम एनकाउन्टार लामा सामा बुजालानाय बर'फ्रा इयुननि थाखाय जेनेरेशननि थाखाय सोर सानो दे बे थांबाय नोंथांमोना मा सानो ইয়াৰ পিছতে আকৌ এইটো আপোনালোকে চাই লওক ইয়াৰ পিছতে আলোচনা কৰিম बिनि उनावहाय बिथाङा बुंबावदों गंफ्रोमबो बा नखरफ्रोमबो मोनसे नखरावहाय सासेनो जब होगोन होननानै बुंनाया बोरो होननानै बिथाङा बुंदों कुनजु बिथाङा दिनै जब होनोब्ला बिथाङा बुजिना बुजिया जबा बे जबनि गेजेराव मायो हाबनानै थायो बा बबे हाबनानै दङ बेखौ बिथाङा मिथिना मिथिया जब होनोब्ला दिनै मोनसे जब बा गंसे नखराव मोनसे सासेनो जब होनानै दिनै इम्पर्टेन्ट बा बिजि बेस्थ थानाय बेबायदि खालामनानै होनो थाखायसो बिथाङा बुंदों जेरैहाय सासे गंसे नखराव दिनै रांखान्थिनि बिथिङाव बा माखासे आसुनिफोर माखासे दाउ अमा फिसिनाय बा बोरमा बेबायदि फार्म फिसिनाय बेफोरबायदि बेपार फालांगि बेफोरबायदि खालामनाय बिजनेस खालामनाय बेफोराव बा दुकान होनाय बेफोरबायदियाव मोनसे माने बेस्थ खालामनानै दोननाय बेखौनो बुङो जेनेबा जब
सासे गासैनोबो जब होनायनि खोथा बुंदों। न'खराव जब होनाय, जब माने मा, जबनि ओंथिखौ बिथाङा मिथिया नामा? जबावहाय मा मा बुस्थुआव मावनांगौआ हाबनानै दङ। जबावहाय जों दिनै इउपिपिएल सरकारा, प्रमद बर' सारा दिनै सोरबा बेकार थानाय, दिनै सोरबा बेकाराव थानानै गोग्लैसोनानै थानाय, बा न'खराव सोरबा फरायनानै ओरैनो थानाय, बेफोरखौ मोनफा मोनफा खामानियाव बेस्थ' खालामनानै थानो थाखाय मोनफा मोनफा साफा मानसिनो न'खरसेयाव जब होगोन होननानै बुंदों। बिनि जाहोना जाबाय जेरैहाय सासे दुकान होनानै जानाय, बा दाउ अमानि फार्म, गिदिर फार्म बानायनानै सोलिनाय, बेबायदिनो माबा मोनसे बिजनेस दुकानफोर होनाय मावनाय, बेफोरबायदि मोनफा मोनफा जब, बेफोरबायदि बेकार जेंनाया जाहाथे बिनि गेजेरजोंनो जोबगोन होननानै गंफा गंफा न'खरावहाय जब होगोन होननानै बुंदों। बेखौनो लानानै दिनै कुन्जु बिथाङा उल्था फोसावनायखौ जोङो नुनो मोनदों। You are the great madam, you are the great. नोंथाङा जबनि डिफिनिसनखौ बिराद मोजां एक्सप्लेन खालामनानै होबाय। आं बेखौनो नेबाय थाखादोंमोन। I am waiting for it and very eagerness to learn from you. बिकज आं ससियेल मिडियायाव नायदोंमोन नालाय। थिगखौनो बुंदोंलै नोङो, जबनि डिफिनिसनखौ दासो मिथिबाय आङो। बापारे बापारे। निर्बाहनत সময়ত प्रतिश्रुति দিয়া, ওৱান ভোট ওৱান জব, প্ৰতি ঘৰত কাৰণে এটা চাকৰি দিয়া হ'ব। আমি ভাবিলোঁ, এই সময়ত আমি ভাবিছোঁ এইটো এটা পলিটিকেল ডাইলগ, দে লেট ইট গ'। এইটো দিব পৰা নাছিল, সেইকাৰণে বেলেগ ধৰণত আজি ইউপিপিএল গভৰ্ণমেণ্ট গঠন কৰাৰ পিছত বেলেগ ধৰণৰ কথা কৈছে। কিন্তু আগত কি চিন্তা কৰি পেলাই সেই প্ৰতিশ্ৰুতি দিছিলে তেখেতসকলে মই নাজানো। কিন্তু আজি দিব পৰা নাই, বেলেগ ধৰণৰ কথা ক'বলৈ কৈ আছে। দে ঠিক আছে, माखासे गभर्नमेन्टनिबो सिमा थायोथ' होनो हायाखिसै। खिन्थु नैबे बिथां आइजोआ जबनि डिफिनिसनखौ, साख्रिनि डिफिनिसनखौ एक्सप्लेन खालामनानै गुवारै जोंनो खिथाबाय ससियेल मिडियायाव। रायजो राजाफ्रा बिराद गोजोनबाय, मिथिनो मोनबाय। बिदिसो आरोना, बिदिसो। बबे फाग्ला न'आव आंनावनो दङ माथाम माब्रै अमा फिसाजों गासै 12था ना बेसेबांबा जायो, बेखौ आं साख्रि होनसै। जानला मोनला अबे मेम्बार वुमेननि लिडार मालाय बिदि जानला मोनला खोथा बाहायदि, पलिटिकेल डायलग मालाय। गावबागाव फिसा थांनानै थानो थाखाय माबा मोनसे सुबिदा गभर्नमेन्टनिफ्राय लन थन लानानैबाबो माबा मोनसे केपचारिं माबा मोनसे बुस्थु खालामखायो, आबाद थाबादबाबो। बेखौ आं वान जब माबा होनसै, जानला मोनला रायलायनाया। एसे मोजाङै बुंग्रा, बा सैथोखौ सैथो सिखारला, बा होनो हायासैखौ हायासै। सिगाङावथ' बिदि बुङाखैमोन ना। आबाद मावनानै आं थांना थानायनि सुबिदा जाबाय, जौगाबाय, आं साख्रि मोनबाय। रायजोफोरखौ बुं, मावनायखौ खिन्था, लेंबो, आइजोफोरनो सुबिदा हो। जाथारै खोथाखौ बारा दालाबाय। पलिटिकेल डायलगनिबो सिमा थायो। राजनितियाव এটা পার্টির ওপৰত পুশিং কৰাটো এইটো সাধাৰণ কথা। সদায় এটা পলিটিকেল পাৰ্টিৰ ওপৰত जुजिबर कारणे चेष्टा सदाय सोलि थाके, itu कमन। दे जाबाय, नोंथांमोना मा सानदों कमेन्टआव हरबानो जाबाय। थेंक इउ फर वाचिं, लाभ इउ। एसेनोसै।